तामुलपुराव STFनि गोख्रों सेबनायाव मैदेरनि थंनै हाथाय हमदों। लोगोसे सानै सिखाव फालांगिरिखौ खादों STFआ। स्पेशल टास्क फोर्सनि सेबनायाव मैदेरनि थंनै हाथायजों लोगोसे खाजानाय सानै फालांगिरिया जादों गोहोम बसुमतारी आरो सोदोबमा बसुमतारी। मानास हादोरारि हाग्रामानिफ्राय मैदेर हाथायखौ लाबोनायनि सन्देह खालामदों। हराव तामुलपुरनि बाङालिफोराव गोख्रों सेबनाय सालायो STFनि दोलोआ। सेबनायाव तामुलपुरनि गोहोम बसुमतारी आरो सोदोबमा बसुमतारीखौ खानो हायो STFनि दोलोआ। थंनै मैदेरनि हाथाय बोखांनो हायो फालांगिरि सानैनिफ्राय। बोखांनो हानाय थंनै मैदेर हाथायनि लिरथाया 2.07 किल'ग्राम आरो 1.97 ग्राम। 6 लाख राङाव फाननो थाम-थिम सालायदोंमोन मैदेर हाथायखौ। किल'ग्रामसेनि बेसेना जादोंमोन 1.5 लाख रां। मख'जाथावना दि बे फालांगिजों आरो सोर लोब्बा दं बेखौ लानानै सोलिगासिनो STFनि गोख्रों नायसंनाय। बड'लेण्ड हालामाव हाग्रानि जुनारनि हारा बेगेंनि इनाय फालांगिनि हेंथायै सोलिगासिनो STFनि गोख्रोङै सेबनाय। फालांगिरि सानैखौ हादोरारि आरो हादोर गेजेरारि खोलोबनि गेदेर गेंजों लोब्बा थानायनि सन्देह खालामदों STFनि दोलोआ। फारसेथिं थांनाय 20 जुनाव STFआ चिराङाव सेबनानै खादोंमोन गुबुन मोनसे हाग्रानि जुनारनि फालांगिनि गेंखौ। सनालि मोख्रानि फालांगिनि अजदआव खादोंमोन सागु फालांगिरिखौ। STFनि सेबनायाव खादोंमोन हादोर गेजेरारि गेंनि 6 सोद्रोमा सोनाब बंग'नि आरो 3 सोद्रोमाया चिरांनिमोन। STFआ खमैबो 16 लाख रां बेसेननि 9 सनालि मोख्रा रैखा खालामदोंमोन गेंनिफ्राय। आरो बेबायदिनो BTCनि हाग्रा सम्पद सिलिंखार खालामनाय आरो BTC हालामनि हादोरारि हाग्रामानि जुनार बुथारग्लुंना फालांगि सालायनायनि हेंथायै सेबनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। ब्युरो रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।